Bagitul is going. Halo logoफोर खुलुमबाय खानानै मोजां खोनागोन ना खोनायाखै नोंथांमोनखौ जोंनि JDSB फेमिलियन ब्लग इउटिउब चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायबाय लोगोफोर गारि सालायनाय मालाय गोसोना सालायगानो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो लोगोसेनो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर नोंथांमोना दाना भिडिअखौ नायथारला खोमा भिउसानो फैथारला सिगाङावसो एसे बुरजा फैयोमोन नाय दे लोगोफोर नायनानै होबानो जाबाय जोङो क'क्राझार थांगासिनो आरोना लोगोफोर जि अखा हादों दायो एसे खमायबाय अखाया दहायो न'निफ्राय ओंखारजेनबा ओरैबायदि अखामोन आरो ज्राम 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 ज्राव ज्राव ज्रावनो माइ गायनो मोनसिगोन मानसिफ्रा हालेवनो मोनजोबबाय हालेवनो मोनबाय माइ गायनो मोनसिगोन दाखालि साननैसो हानानै ओमफ्राय माने हादोंबाबो बिदि दै थालायनाय हायाखैमोन ना सोरहाबा खोथिया फुनानै खोथियानो रानथाबजोबलायलायनाय जादोंमोन दा गायनो मोनफिनसिगोन आरो थिग अखामोन दायो एसे खमायबाय मा मोनखो साफ्राखाटा ना मा मोनबाय आरो ना लोगोफोर मोनसे फिसा खामानि दं आरो फिसा खामानि ओमफ्राय फिसा खामानिजोंनो लोगोसे जों बेरायनो होननानै फैबाय आरो न'आवलाय बेसे थाबाय थाबावनो न'आव थायै बरिं मोनबाय एकदम गोसोफ्रा बोरैबा जायोना बांद्राय न'आव थाबाय थाबाथाय न' सिङावल' थाबाय था एकदम बायजोनि बार एसे मोनजाबासो फ्रेस जायो माइन्डफ्रा ओंखायनो ओरैनो गारि सा थांफाबाय थागोन जों खामानिया नैबे बिथांनिसो जोंहा बिथांनिसो थांफागोन आरो जिब जुनारजों बेबो हारसिंबाथाय बरिं जायोना थांनो ओंखायनो जों दोनबोबाय आरो बिथांखौ जिबसुराङानो उन्दुबाय जोंलाय जोंनो सानै गिदिर लोगो जों थानानै आरो मा बेलेग लोगो नांगौ फैबाय दोनबोनाय हिसाबै बेरायनायबो जाबाय दोनबोनायबो जाबाय खेबसे थाव खरसा जानायावनो जोंबो फैफानो मोनबाय थांबाय थानोसै लोगोफोर बहा थाङो आं दा देखायबाय थागोन आरो आंखौ बहा ओंखाम जाहोबोगोन दिनै बहा ओंखाम जाहोबोगोन थै बोरैबाथारहाय एसे मोजाङाव जाहोबो आंखौ आं ओंखाम जाबोखायाखै ओरैनोबाबो साल' खापसे लोंबोदों जायो इबाबो उदैबुंबा जायो आङो दिनैयो माने हटेलाव जाबाबो न'आवसो गोसोखांबाय थागोन न'आव बिराद गोथाव ओंख्रि गारबोदों माने दा सानावथ' जानाय जानाय नंला दा मोनायाव जाहैनोसै जानांगौना नाङाथाय थास' बिबारजों अमा गोरान लोगोफोर जोंहा दा मोनायाव सोर गोथाव मोनो थास' बिबार जानो ओमफ्राय बेलेग बेदर दंबावो स्पेसियेल एकदम सेसा बेदर दं लोगोफोर सेसा बेदर सेसा हरनि 2टा बाजियाव डिलिभारि हरनि 2टा बाजियावसो सफैबावदों सेसा बेदराबो दा गोथावनो जानोसै जाफैनोसै गोसोखांबाय दं आं आयौ दायो माबायाव मा होनो अखा हानायजों खम गोथाव जागौमोन फ्रिजखौजोब्बाय थांबाय थानि लोगोफोर दा देखायबाय थानोसै आङो ससे मायाव थांनाय जायो मा जाहोयो मा मोनजाबोयो मा मोनजाबोआ नायलांबाय थादों नोंथांमोना दे नै अखा हादों लोगोफोर नै बोरसिया फुरलाला जाजोबलायबाय दालां गोदानानै हनै ओंखाम जालायलाय शिलं गाइसमोन मिनि शिलं शिलं नङाबाबो शिलं सेमि शिलं गेस गर्मी मा हाजो बेनो हाजोनि नामा साफ्राखाटा हाजो साफ्राखाटा नंगौ आरो सिखारबाय मा उथिबाय नै जिबस्राङा उन्दुनानै
जेजों संलांनांगौ उन्दुनो सोंखारलायलांबाय Hau. हाउ हाय होनदे बाबा हाय मुवा लोगोफोर होननाय अमा होन अमा अमा जाया नाना नै जाया अमा जाया बाबा dodo जायानो जाया निरामिस होनदो निरामिस नै मिनिलायो ओंखाम जाबानो अमा बियो ओंखाम जाबानो अमा बियो अमा जिखुनु गोसोआव थानायखौनो होनबाय आरो अमा mam नै Mam. माम अमा Mama. दाउ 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 गथ' गोबासिनि नि है मालाय नायदोंसो स्पिड ब्रेकारखौसो बाबुआथ' खम बिदि जागोन बियो 85 किल'मिटार न'आव मोनहैगोन न' मोनहैफिनलायगोन बाबु ने हाब्बाय हानना जागोनबो बेलागान नै दै फुङाव गोसोखांबाय आं बेखौ ओमफ्राय जों मायाव थांनानै एसेबां बिदि आबाव मोनाब्लि जालायदोंमोनलै सानबाय ओमफ्राय बैयाव औ जिस्रां इखौ खुलिबाय थायो आबा दैखौ नारनो नागिरबावनाय दमा रायबावसोहाय मा थांबाय स्कुलाव दखान नायलांदोंमोन नै लोगोफोर बेयाव फैदो जों लांनो होयोनो लांनो मा जानो लांनो होनायखौनो गुवार खुलिनायखौ नङा सोरबा सोरबाथ' भिडिअ नायनानै मानो फैदों मिथिखासिगोन खोमा फैग्राफ्रा बड'फा कालचारेल कमप्लेक्स सिगाङावबो फैखांबाय दाख्लै बावै मास मोनसेसो सिगाङाव ना मायाव फैदों मोजां मार्चआव फैदों मार्चआवनो फैदों मोजां गाबोन नोंसोरो बेरायबाय थादे थांबा जों दा बेरायगोन बाहायनो सोरा नै मालाय बिफाया दोनबोलायदों ना बबेयाव जागोन बेयाव ना बै मोनसेयाव मानसिफ्रा नेला बि फैदोंना बाबु गोसोआव दंना मा जायगाखौ गारि नों उन्दुदोंसोमोनलै बाबु हे उन्दुआखैमोनबा दे उन्दुआखैमोन दे गारिया बाबु ओइ मिनिलायो बिफा बायदिथार होनदों बाबुखौ इनो नोंनि लोगोआ प्रदीप मा नाम प्रदीप जेरक्स दखान नागिरनानै फैफिनलायबाय जोङो दसे खाथियाव गैया नालाय नागिरनानै बेबाव बेखिनियावथाय मिथिया आङो जायगानि नामखौ मावजिनाव सोंबासो मिथिगोन बिराद मोजां मोनदों आरो थान्दाखाय गारि गोजा जेरैबो मा मोनलायनि सल'आ खिथानो मोजां मोनबाय आं बड'फा कालचारेल कमप्लेक्स लोगोफोर हाग्राबारि मानि गारि दोनबाय हनै ओंखाम मोनजायैखाय आखायानो मावजोबदों आंना भिडिअ लानायाव मा इखो दांना बि फरनायखौ फर 4 जि गरमखा नै बाबु नै हाय होनदे लारि लारि गारि बे जोंनि गारि गासिबो गारियानो गारि बिथिंबो गारि मामा नै गारि फैदों बिथिंबा ओरैनो हाब्रु सिरदावगोन हाग्रा गोजाहाय
फैदों खिथानो ना नोंथाङा एसे बेरायनोसो फैदों ना जिखुनु फैदों आरो फैसा रानदों नै बेयाव लोगोफोर गिनाया दांना दाना माबाफोर थागोन एम्फौफोर खैथानिफ्रायनो 10ता माने Serang, mana tu ni? Pakai banana. Halir ni? Halit. Nanti mango. Tangan apa? Tangan. Bapak jeng ni bapak ini, bapak ko. Ni bapak. Boja bayar. Keboja bayar ni. Untung terbaik untung akhir. Kari karena aku ini untung tak kaya. Ayo. Punya apa bapak? Punya. Hilai baik kau pun kasihnya sepung sudah nani. Oka thai pindah beli ukuran terakhir. Jip serangan baca. Gile kasihnya kot mama. Bapak, sip deh. Koram. Koram. Hai. Lekha kau ke boron jebaye. Ni onogar jebay. Baba? Baba? Chona? Siu? Oh. Oh, sip na? Sip andai. Positive swing. Kau makan sedang. Zaman saya. Ini pot thali. Bukan lain yang udah. Ini betul ini. Labuan baik. Ini apa lagi? Bir jas sudah. Bir sarden ini. Deal apa lagi? Thanda wo pani eta thanda di thanda eta di thanda Itu sebagai anak. Memang kita masuk dan sudah bisa sebaik. Tapi nak kecil dah. Simsai ni bapak bukan macam. Mama macam ni. Indang, ni bapak bukan. Gue jarang lah. Kalau bapak ragu tahu, sudah nang jangan sampai gue naik yang bah. Gue tahu kan nanti apa baru sebut kerja. Kriya
माबा जि गोथाव गोथावमोन गोथाव जादोंमोन जाखौ नायाखै दालि नारजि सबाय अनला आलु माबा माबि लाब्रा सबाय दालि थाइबें माबा माबि सालाद अमा जाबाय अमा जायाबाथ' जाखायानो गोलोम इनि अपोजिटआव नामा माइनावा आं इउटुबावसो नुबाय थायो माथो गैयानो माथो बिशालनि उथिंबा बिशाल खाथियाव बिशालाथ' बे मोनसेल'सो दां माथो ओंखायनो बैलाय एसे उन्दुनो ओंखारबाय फाफ्लि साजोबबाय गारि सालायग्रा फिसायगासिनो बाजियाव बांद्राय जाना फैनानै आयौ असान्थिहाय जोबदों माखाया गोथावमोन ना बाजिनि ओंखाम ओंख्रिया फैजानानैथ' उन्दुनो ओंखारलाबाय नङाखै उन्दुनो ओंखारबाय नों थांना दा जाहैबा उनाव थास' बिबारजों सार्भिसखौ नायाखै बाजियाव सानफ्रामबो बिदिनो जाखायो बे दा दिनैथ' मोनथाम केबिन जायगायानो थोआ अबाव दोनदोब्रा इसोर फैसाखौलाय फैसाखौ अबाव दोनदो इसोरो अखा हाहां जालायबाय लोगोफोर खोमसि बोथोरा दैज्लां नालाय अखा हाबाय थाखासिगोन ना दायो आं बिराद गोबावनि उनाव नेल पलिस लागायदोंमोन आरो आसुगुरखौनो गोलाव लानो मोनला ओमफ्राय साइजबो नंखाया नालाय बारा गोलावबो लाखाया माने जिउ सोराङा दहाय फैबाय थानाय समाव बोरैबा नुसनदों आरो आं मैया मोनायावसो फुंदों नालाय जाहा जिउ सोराङा माबा माबि देलायबाथाय देन जार कमेन्ट होखायो आंनि नेल पलिस लागायनायखौ नुनानै आखाइखौ बोलायलायनानै वाव जालायो जिउ सोराङा आं गय जाबावगौमोनलै गोदै गोनांखौ दा ओमफ्राय दा मोनायावसो जोंहा थालाया बोरैबा जालायबाय गय जानानै जिउ सोराङा फुङावल' बोथिसे मोनजाबाय गथ'आ ओंखामखौ लोगोफोर मोनजादै हाथाय टेस्टियान Nana, जादो दे जादो आपेल जादों गथ'आ ओंखाम मोनजायाखैना उन्दुनो ओंखारजोब्बाय बोरैबा जाजोब्बाय नै आंथ' मोखा थाव जानाय थाव फुननाय बायदि जाजोब्बाय दोलो दोलोनो जाबा जा सना जा जा मामा जा दाउदै होन मामा दाउदै होन रल जालांनि र' उन्दुनो ओंखारनाया खारनायनि सुप लोंलांनि मम' सुप बरपेटा रड मोनफैबाय न' मोनहांहां लोगोफोर थाइजौ लानो नागिरदों आम थाइजौ मालाय जिउ सोराङा आमसोनो न' खाथियाव हारसा सासे आइ दङ बिखुनजो जानाय यो आम होनना फोरोंबाय थायो नालाय आम होनो मालाय आम ना बाबा आम मोनफैबाय लोगोफोर मेंबायबो बिरादनो थांबाय थानोसै ओमफ्राय ब्लगखौबो आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर न' मोनहैनि सिगाङावनो बरपेटा र'डआवनो दोनथ'लांसै आङो टाटा बाय बाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय टाटा बाय बाय टाटा